खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि सालबारियाव अनसाय बिथांखि आसनिनि चेक राननाय हाबाफारि। सोनाब बंगनिफ्राय फैनाय गंसे बासनिफ्राय धुबुरी पुलिसा गोबां बिबांनि निसा टेब्लेट जब्द खालामदों। गंसे बोलेर' भेनखौ सिग्रोमनानै बशिष्ठ पुलिसा मागु मोसौजों लोगोसे सानै हमदों। गोदान दिल्लीयाव थानाय आफगान एम्बेसिनि मावख'आ बन्द जाबाय। सालबारियाव आदिबासी फरायसा आफादा मोनथाय सान फालिदों। इजराइल आरो हामासनि दावहाया सानब्रैनि थाखाय दोनथ'जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ सरकार दानायनि उनावनो गामि ओनसोलनि गासै फिसा फालांगिरिफोरनो हेफाजाब होनायनि थांखिजों थियारि खालामनाय बडलेण्ड अनसाय बिथांखि आसनिनि चेक बिटिआरनि मोन 40 समष्टिजों समान समानै बाक्सानि सालबारियावबो राननाय जादों। बाक्सा जिल्लानि महकुमा थानानि सालबारियाव बिटिआर सरकारनि बडलेण्ड अनसाय बिथांखि आसनिनि गेजेरजों राननाय 5,000 रांनि चेक राननाय जादों। सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि कनिन स्वर्गियारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय गोख्रों मेलनि गेजेरजों सालबारि पिएफनि सिङाव थानाय सा 200 एसटि आरो सा 43 अबिसि हौवा आइजोफोरनोबो 5,000 रांनि चेक रानो सालबारि विधानसभा समष्टिनि टिसिएलसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। चेक राननानै मासिगिरि बिनोद मुसाहारिया बिटिआर सरकारनि गुबुन गुबुन आसनिनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होनानै आसनिनि सुबिदाफोरखौ नाजावनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसे अनसाय बिथांखि आसनिनि गेजेरजों गामि ओनसोलनि गासै फिसा फालांगियारिफोरखौ थोजासे मुलाम्फा मोनगोन होननानै आसा खालामदों। फारसेथिं आसनिनि रां मोननानै गोजोननाय फालांगिरि आइजोफोरा खामानिनि गेजेरजों गावखौनो गाव थोजासे खालामनो थाखाय खावलायदों। चेक राननाय मेलाव सालबारि जिल्ला इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि सुरेश सरकार, थानेश्वर बसुमतारी, बाहाबारि पिएइचडिसिनि चेयारमेन जगेश दैमारी, अबिसि सेलनि आफादगिरि गणेश प्रधान, एसटि सेलनि आफादगिरि जयचरण दासजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां नेता कर्मीफोरा बाहागो लादोंमोन। धुबुरी जिल्लानि बालाजान दुमरदाहा ओनसोलाव बालाजान थानानि पुलिसा 12 नं हाइवेआव सोनाब बंगनिफ्राय फैनाय गंसे बास WB63A0988 खौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्स एबा निसा गोनां जाबा टेब्लेट जब्द खालामनो हादों। शुक्रबारखालि मोनाबिलि 5 रिंगासो समाव बालाजान थानानि असि पुरुषोत्तम सिंहनि दैदेननायाव पुलिसा गासै 4,000 जाबा टेब्लेट एबा ड्राग्सखौ जब्द खालामदों। लोगोसेनो धुबुरी जिल्लानिनो बिदापारानि थागिबि बिलाल शेखखौ पुलिसा एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि जराबादआव गंसे बोलेर' पिकआप भेनखौ सिग्रोमनानै बशिष्ठ थानानि जराबाद आउटपस्टआ मागु मोसौजों लोगोसे सानै स्मागलारखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै स्मागलारनि मुङा फारियै मिराजुल इस्लाम 21 बोसोर आरो जियाबुर रहमान 21 बोसोर। बिसोर सानैबो रुपहिनि थागिबि आरो लोगोसेनो बोलेर' पिकआप भेन नम्बर AA02DC3400 खौबो पुलिसा जब्द खालामदों होननानै मिथिहोदों। 23 नभेम्बर 2023 बृहस्पतिबार खालिनिफ्रायनो गोदान दिल्लीयाव थानाय आफगानिस्ताननि एम्बेसि मावख'आ बन्द जाबाय। आफगानिस्ताननि सरकारा मोनसे नटिफिकेशननि जोहै मिथिहोदों। मानो होनोब्ला आथिखालाव आफगानिस्ताननि तालिबान सरकारा गोदान दिल्लीयाव थानाय आफगान एम्बेसिनि थाखाय जायफोर बायदि सुबिदाखौ होनांगौमोन एबा एम्बेसिनि स्टाफफोरनो बिसोरनो मोननो गोनां मोनथायफोरखौ थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो आबुङै होबोनो हायाखै। जायनि जाहोनाव दिनै बे आफगानिस्ताननि एम्बेसिखौ बन्द खालामनो गोनां जाबाय। 2007 मायथाइनि 24 नभेम्बरनि सानावनो गासै हादरावनो सोमोनांहोनाय आरो मुगैजाथाव गुवाहाटीनि बेलतलायाव जाथाय जादोंमोन। आसामनि आदिबासी रायजोआ जनजातिकरणनि दाबि खालामनायजों लोगोसे आदिबासीफोरनि गेदेर जेंनाफोरखौ सुस्रांनायनि सायाव 2007 मायथाइनि 24 नभेम्बर खालिनो राजा लामायाव ओंखारबोनानै थाखुमानानै थानाय कंग्रेस सरकारनि गुन्डाफ्रा बै समाव अनागारि आदिबासी रायजोनि सायाव अयथासार खालामदोंमोन, जेराव माखासे आदिबासी सुबुङा थैनायजों लोगोसे गोबाङानो जोखोम जादोंमोन।
बै सानखालिनो लकी उरां मुंनि सासे आदिबासि सिख्लाया लंथं खालामजादोंमोन माखासे गुन्दाफोरजों। बै समनिफ्रायनो आसामनि आदिबासि रायजोजों लोगोसे आदिबासि फरायसा आफादा 24 नभेम्बर सानखौ मोनथाय सान हिसाबै फालिबोबाय थादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय बासबारियावबो बिर बिरसा मुन्डानि मुसुखानि मोखाङाव फालिनाय जादों मोनथाय सान। आथिखालाव फिन आरोबाव जनजातिकरण दाबि खालामनानै बासबारि आन्सलिक आदिबासि फरायसा आफादा सोमावसारनायजों लोगोसे जखम जानायफोरनो न्याय होनांगौनि दाबि खालामदों। इजराइल आरो हामास थिउरियाफोरनि गेजेराव 49 सान दावहा सोलिबोबाय थानायनि उनाव सानब्रैनि थाखाय दोनथ'जाबाय। मोन्नैबो बिथिंनिफ्राय गोरोबथा बायदियै बे दावहाया दोनथ'जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे सानब्रैनि गेजेराव इजराइलनिफ्राय लांखारजानाय माखासे सुबुंखौ हामासआ हगारगोन आरो बेनि फिन जाथाय हिसाबै इजराइल सोरखाराबो फिलिस्ताइननिखौ जोबनानै दोनजानाय हामास थिउरियाफोरखौ माखासे हगारगोन। मख'नो गोनांदि थांनाय 7 अक्ट'बर 2023 सानखालि इजराइलाव हाबनानै हामास थिउरियाफोरा इजराइलनिफ्राय सा 240 सुबुंखौ लांखारदोंमोन आरो सा 1200खौ बुथारलांदोंमोन। आथिखालाव सा 50 इजराइलिखौ हामास थिउरियाफोरा हगारग्रोगोन आरो इजराइल सोरखारा सा 150 फिलिस्ताइननि हामास थिउरियाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारगोन। लोगोसेनो इजराइल सोरखारा गाजा स्ट्रिपआव बे सानब्रैनि गेजेराव गेस टेंकार आरो पेट्रल डिजेल दैथायहरगोन होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।